खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मसलपुराव इउपिपिएल बिजेपिनि बाइक रेली। चिरांनि रौमारि थाइजौगुरियाव सिफुं हारिमु आफादनि 10थि बोसोरारि गायसन सान फालिदों। सालबारियाव एनडिएनि बिजाथिनि बिसायख'थिनि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव इएम धनन्जय बसुमतारी। करीमगंज पुलिसा 12,750 बथल पेन्सिडिल कफ सिरापजों लोगोसे सासे हमदों। फैगौ 2032 हालागै गुवाहाटीनि राजीव भवना बिजेपिनि मावख' जागोन बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। काछार पुलिसा 2 कौटि रांनि ड्राग्स एबा फेहोग्रा टेब्लेट हमदों। आसाम आरो मेघालयआव आइएमडिनि सांग्रांथि बिथोन। फैगौ 5 एप्रिलसिम गोबां अखा आरो बारहुंखा फैबावनो हागौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लकसभा बिसायख'थिनि बारा सारा हादोर नाङैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बारनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बिसायख'थिनि बारा बाक्सायावबो गोख्रोङै बारबाय थानायखौ नुनो मोन्दों। लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थि दोलोफोरा जायगा जायगा भट होग्राफोरनि गोसोखौ बोहोनो नाजादों। बे असिलायैनो बाक्सानि मसलपुराव इउपिपिएल दोलोआ भट होग्राफोरनि गोसोखौ बोहोनो थाखाय बाइक रेली हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। इउपिपिएल बिजेपि एजेपिनि मावथिफ्रा फैगौ लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिए एबा इउपिपिएल दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होनानै बे बाइक रेलीखौ लानायखौ नुनो मोनो। बे बाइक रेली हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि इउजि ब्रह्मआ एनडिए थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीआ क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जागोन होननानै दाबि खालामनायजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआ 30% भट मोननो हागौ होननानै बुंथिदों। लोगोसेनो हाग्रामा महिलारिया जायगा जायगा बिसायख'थि फोसावदिं जथुमनायाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा लकसभा बिसायख'थिनि उनाव बायगोन होननानै बुंनायनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङोदि हाग्रामा महिलारिनि बेबायदि बुंनाय बाथ्राया ओंथि गैया होननानै बुंथियो। बेराफारसेथिं बिथाङा बे बाथ्रानि फिनजाथाय महरै बुंबावोदि आथिखालाव गोबां बिपिएफनि दैदेनगिरि मावथिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै लैहोर इउपिपिएल दोलोआव गोरोबफैदों आरो फैबाय थानाय समाव बिथाङा दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ थांनानै थागोन थाया बेयो रोखा नङा होननानै फोरमायबावनायखौबो नुनो मोनो। बे बाइक रेली हाबाफारियाव बिजेपि इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। सिफुं हारिमु आफादा आफादनि 10 बोसोरारि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै सिफुं हारिमु फोरबो 2024 खौ चिरां जिल्ला रौमारिनि थाइजौगुरियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। सेथि सानाव साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि राजा देबजित बसुमतारीया मासि लानानै दैदेननाय बर' हारिमु सिगां आरो आथिखालनि थासारि बेनि सायाव लाइमोनफोरनि बिफाव आयदानि सेमिनारखौ बेखेवनानै होयो एबसुनि बुंथिगिरि अबित नार्जारिया। बे बेखेवनाय बिबुंथियाव बिथाङा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखायनो एबसुआ हारियाव मावनाय मिशनफोरखौ मख'देरनानै मोसानाय आरो मेथाइ खननायनि सायाव सुंद'यै बिबुंथि लाखियो। लोगोसेनो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय आरो मेथाइ खननायफोरखौ रिमिक्स खालामनायनिफ्राय बयबो गोजानाव थानांगौ होननानै बयखौबो बेनि सायाव सांग्रां जानो खावलायो। बे हाबाफारियाव सेमिनार सावरायगिरि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि प्रफेसर इन्द्रा बर' आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि आरो प्रतिमा बड'आ फान्डे बान्था मोनगिरि हरेन्द्रनाथ ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो सिफुं बिसम्बिखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारिया। बे सेमिनाराव मिरु एबसुनिफ्राय हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, लोगो हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि सिबिसन नार्जारि मोनहाबो बाहागो लादोंमोन।
गासै भारतबर्षजों लोगोसे बिटिसिनि रायजोआबो लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथिनो भट होनो थाखाय साखाफारा जादों। क'क्राझार लकसभा समस्तियाव एनडिए आरो इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि मोखाङाव एसेबो जुजिनाय गैया। गोबां भटनि मुलाम्फाजों देरहासार जागोन जयन्त बसुमतारीया। बिटिसिआव दायो बर' अबर'नि राजनिति गैया। बिटिसिआव दायो अबर' सोदोबानो गैया। एमपि नबकुमार सरनियाया अबर' संगठननि दिन माब्ला मोजां जायो? जेब्ला बर' अबर'नि बाहागो खालामनायनि राजनिति सोलियो, नाथाय बिटिसिआव दायोथ' बर' अबर'नि राजनिति गैया। अबर' सोदोबानो गैया। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि दिनाव दाजादों खौसेथि आरो जौगानायासो। बिटिसिआव दायो एनडिए दङ। बिटिसिआव रायजोनि जौगानायनि खामानि मावै एमपि नबकुमार सरनियानि दिना देग्लाय मोजां नङा। गुवार भट मोननानै फेजेननो हागोन। बेबायदि बुंनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया मैया समबारखालि सालबारियाव क'क्राझार लकसभा समस्तिनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि मददाव मानास समस्ति बिथा खालामनानै बिसायख'थिनि सामलाय आफादनि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बुंथियो। मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया गावनि बिबुंथियाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों सोंखारिनानै बुंदों दि बिटिसिआव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफआ दिनैनि सानाव जेबोआनो गैया। बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि लाथिख'आसो दङ। हाग्रामा महिलारिया गावबो मिथिगौदि देग्लाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गंसेबो मासियाव देरहानो हाया आरो एसेल' भट मोननानै जेनगोन। नाथाय फैबाय थानाय बिटिआरनि बिसायख'थिहालागै जाहाथे बिपिएफनि जोलैया थायो, बेनि थाखायसो हाग्रामा महिलारिया बिपिएफनि बिजाथि फसंदों होननानै गोख्रों रावजों बुंथियो। करीमगंज पुलिसनि सिग्रोमनायाव सासे स्मागलारआ गासै 12,750 बथल फेन्सिडिल कफ सिरापजों लोगोसे हमजादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 100 कार्टुन फेन्सिडिल कफ सिरापखौ मोन 10 बेगजों पेकिं खालामनानै दोनदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पुलिसनि बे जाफुंसार सिग्रोमनायखौ बाख्नायदों। मख'नो गोनांदि फेन्सिडिल कफ सिरापखौ भारतआवनो बानायनाय जायो, नाथाय भारतआव बाहायनो हाया। मानो होनोब्ला बे फेन्सिडिल कफ सिरापआव बांद्राय एलकहल होनाय जायो। आथिखालाव बे फेन्सिडिल कफ सिरापखौ ड्राग्स जाग्राफ्रा गावबा गावनि देहाखौ फेहोनो थाखाय ड्राग्स महरै बाहायो। बेनि अनगायैबो बांलादेशआव करीमगंज इन्टारनेशनेल सीमा बारहोखोमानानै स्मागलारफोरा गोबां गोसोम रां खामायो। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेल सोलिफुनाय खाबुखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि फैगौ 2032 मायथाइसिमहालागै आसामाव रावबो कंग्रेस दोलोआव थानाय नङा आरो गुवाहाटी नोगोरमायाव थानाय राजीव भवना बिजेपि दोलोनि मावख' जाहैगोन। बे भबिष्यत बाणीखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदोंमोन दि फैगौ 2026 मायथाइयाव आसामनि रावबो हिन्दु सुबुंफोरा कंग्रेस दोलोआव थानाय नङा। अदेबानि बेफोर रावा राजनीतिकनिसो राव। सोर बहा थागोन एबा थाया बेखौ आथिखालाव रावबो बुंस'नो हाया। मानो होनोब्ला भारतआ मोनसे सुबुं खान्थिजों सोलिनाय हादर। बेनिखायनो बेवहाय धोरोम बासिनायनि जेबो बाथ्रायानो रज'आ। बराक सेरफांनि काछार जिल्लायाव गोबां बिबांनि ड्राग्स एबा फेहोग्रा जाबा टेब्लेट पुलिसआ हमनो हादों। काछार जिल्लानि एसपि नुमल महत'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिरिका थानानि बेन्दोंआव इसिङारि सुलुंजों मिथिनानै लखिमपुरनि एसडिपिअ'आ स्रोदै सिग्रोमहैनानै हिलालुद्दिन बरभुइया मुंनि सासेनिफ्राय रबिबारनि मोनायाव गासै 10,000 जाबा टेब्लेट जब्द खालामनो हायो आरो बे जाबा टेब्लेट एबा फेहोग्रा ड्राग्सनि बाजारनि बेसेना गासै 2 कौटि रां जागोन होननानै सन्देह खालामदों। गुवाहाटी बरझाराव थानाय बोथोर बिगियाना सांग्रांथि बिथोन होदों दि सा-सानजा रायजोनि आसाम आरो मेघालयआव फैगौ 5 एप्रिलसिमहालागै गोबां अखा आरो बारहुंखा फैबावनो हागौ। घन्टाफायाव 30 एबा 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारगोनखौ मिथिहोदों इन्डियान मेट्रलजिकेल बिफाना। बेनिखायनो आसाम आरो मेघालयआव येलो एलार्टबो फोसावदों। बेनि अनगायैबो नागालेन्ड, मणिपुर आरो मिजोरामावबो अरेन्ज एबा नारेंगे एलार्ट फोसावदों।
मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि गिबि खेब बारहुंखा आरो अखा हानायजों गोबां खहा जानांनायखौ आथिखालाव नोजोराव गोग्लैदों आरो बेनिखायनो जायखिजाया समावनो बोथोरा गाज्रि महर लाबावनो हागौ होननानै रिजनेल मेट्रलजिकेल सेन्टारआ बयखौबो सांग्रांथि बिथोन होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।